Hello guys, Nani लोमजादों डाक्टारनाव नागिरदों जोङो थांगासिनो थाबायगासिनो आरो माने Hello guys, डाक्टारनाव थांनो नागिरदों जोङो मेडिकेलाव थांनो नागिरदों नानि लोमजादों नोंब्रा सिगां थाबायदो जों उनाव थाबायथ' Hello guys, Nani लोमजादों डाक्टारनाव थांनो नागिरदों जोङो थांगासिनो थाबायगासिनो आरो माने साबायाखैनिफ्राय नै दासो साबायबाय ओरैनो ओंखायनो आं माथो सोदों ओइ फिथाइखौ बिखा ओइ फिथाइखौलै गारि फैदों माला सेलफि मोननांगौलै होमबासो जायो खाथिद्रायाव थायो सोरो माला दलर हमनांगौलै नै नोगोद मावो आखायावबाथाय बिराद डेन्जार नुखायोना बोराया दा बिदिनो खालामोब्ला जाबाय दा कम्पानिया बिराद गिदिर फिल्ड मेल आरो नै ओरैबो दं बिसिबा गोलाव दा खाथियाव थांबा खोन्थागोन आं नायलांबायल थार ना खोन्थालांगोन मानसिफ्रा नायनायखौ ना जि नायो मानसिफ्रा केमेरा लाबाथाय बिराद नायो आरो ओमफ्रायनो लाजिनानै आं गाहायावसो लाहोलांदों नायसोगारो मानसिफ्रा आंनि उनाव थादो आंखौ खेबबाय थादो आं बांद्राय नायबा जि लाजिनो ओंखारो आरो नानि लोमजादों मेडिकेलाव लांनो नागिरदों दा मेडिकेलाव हायोबा दा देखायनोसै कम्पानि नैबो कम्पानि आरोना गारियानो गारि मेन रडजों थाबायबाय नालाय कम्पानि गिदिरखौ मोनसिगोन नै